जारिमिना गावनो फैफिनो। दुखुथिया निर्मल मोसाहारिनि नखराव खौरांगिरिनि आगान। थांनाय 2004 मायथाइनि 30 नभेम्बरखालि चिरां जिल्ला रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय से नं साम'दैसा गामिनि थागिबि निर्मल मुसाहारिया इन्डियान आर्मिनि गुलिजों फेन्दायाव नांजाना गोलाव समनि थाखाय नोरजिया जानानै थायो आरो बिनिनो आंगो बिसि खुनजुला मुसाहारिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। बिनिफ्राय निर्मल मुसाहारि बिथांखौ गोगो फाहामथायनि थाखाय आसामनि गुवाहाटी नोगोरमानि आर्मि देहा फाहामसालियाव 3 दाननि थाखाय लानानै थाङो। मख'नो गोनांदि, आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायजों लोब्बा थानाय बे जाथाया निर्मल मुसाहारिनि नख'राव मोनसे गानो रोङै गाराय एबा बावनो हायै जारिमिन जानानै थायो। लोगोसे बिथां निर्मल मुसाहारिया फेन्दायाव गुलि नांजाना गोब्राब खामानि मावनो हायै जायो, जायनि जाउनाव बिथांनि गोगो नखर खुंनायजों लोगोसे गथ'फोरनि फरायनायाव गोबां गिदिर जेंना जानानै थायो। गोलाव समनिफ्रायनो नोरजिया जानानै गोबां जेंनायाव मोगा मोगि जाबोनांनायनि उनावबो दिनैसिमबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हायाखै होनना खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायो निर्मल मुसाहारिया। बिनिखायनो दानि गोदान सरकारा बिथांनि दुखुथिया नखरखौ नायनानै सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोननो हायोखोमा होनना बिटिआर सरकारनिसिम गुरैयै खावलायहरदों। बड'लेण्ड सोमावसार, बड'लेण्ड सोरजिनि सोमावसारनायजों लोब्बा थानाय जिथुनाखि नोंथांनि न'खराव जाथाय जादोंमोन 2004 मायथाइनि 30 दिनैनि दिनखालि नभेम्बरखालि माबोरै जादोंमोन? नोंथाङा माबायदि मोगा मोगि जानांदोंमोन जाथायनि गेजेरजों आरो दिनैसिम माबायदि खस्थ' जाखो? नोंथाङा माबायदि जिउ खुंनानै दङ? बेथ' बैबाराव जोंनि साम' दैसायाव एनडिएफबिफोर थायोमोन। बे एनडिएफबिफोर थानायावहाय जोंनि गामियावहाय बिदिनो माइ हानाय बोथोर, जेब्ला माइ हानाय बोथोर नभेम्बर 30 थारिख, होमब्ला दस्रा जाथिफोर गोबां माइ खामानि मावनो फैयो नालाय, माइ हानो मानो। बे समाव बे थानाय एनडिएफबिफ्रा "हाब, नोंसिनिजों माथो बिराद गुबुन गुबुन मानसि फैयोरा दा गामियावलाय।" "औलै फंबाय, जों दस्रायाव एरायनानै थांथ'नोसैलै।" "बिदिबा एरायनानै थांथ'दो नोंसोरबो, नोंसिनि थाखायबो मोजां, जोंनि थाखायबो मोजां" होननानै जों बुंलायदोंमोन। बे बिदि होननानै आंनियावनो बियो साहा लोंलायनानै थांदों। बिदिनो थांबाय, थांनानै दाने साननै सानथामनि उनावहाय फैफिनबाय आरो फैफिननायखौ जोंथ' खबर गैया, जोंथ' खामानि मावगासिनो। बे फैफिननानै सानसे थानानै अखानायै सासे लोगो फैदोंनो, बेखौ सासेया लोगोआ ओरै दोनलांनायाव, सासे लोगोखौ दोनलांनायावहाय दंफां नारबोनाय लामायाव लोगो मोनदों। दानि बे दंफां नारबोग्राफोरखौ लाखिनानै जोंनो फैसा होलांनांगौ, बिदि बिदि जोङो होनना बुंबाय। बिदि बिदि बुंनायाव जोङोथ' फैसा गैया, बिदिब्ला जों गाबोन होफैनोसै, ओहो मालाखौ दोन, ओमफ्राय फैसा लाय। जेब्ला बिदि होनो, अब्ला दाने दंफांखौबो गालांबाय। माखासे नेबायनो दंफां साइकेलखौ, माखासेया फैसा लायनो थांनाया फैसाखौ होफैखोना होफैदिया। मोनायावहाय बिसोरबो खोथाना लाबायनो, मबाव लोगो मोनगोन होनना सोंनायाव, जों बै अमुक गामियावनो थायो, अमुकनि न'खराव थायो होनना। जेब्ला बिदि होनो, दे जाबाय होनना थांबाय। थांनाया दाने फैसाखौ होफैखोना होफैदिया। बेलासि मोना सौब्ला ओजोंहाय मायाव आर्मिफोरनोहाय उग्रपन्थि दं, बिदि बिदि जोंखौ फैसा बिदों होननानै बे आर्मिफोरखौसो लिंबोबाय जाहैदों बिसोरो। बिसोरो लिंबोजानानै मोनानि 10थासिमाव गैया होननानै थांफिनदोंमोननो, गामियाव हाबखाखैनो बिसोरो। जेब्ला मोनानि 3था सम, अब्ला 3थायावहाय दंथारो, नोंसोर मा गैया होनखो होननानै लिंना लायफिनदोंनो। उमुगावनो दं, खलानावनो दं होननानै बिसोरनि उन्दुनायखौ नायनानै थांनानै लिंना लायदोंनो जबरदस्ति। जेब्ला लिंना लायो, अब्ला दानि बिसोर फैफिनबायनो, बेंजोब्बाय। बेंनानै थानायावहाय दानिया सोरांबाय, 5था जाबाय। 5था जाब्ला न'नि मालिकआ खिनो होननानै मालिक हिनजावा थांबायनो, ओंखारलांबाय। ओंखारलांला आर्मिया नुजाबायनो गय बारिजों लामायाव दानिया जै नुजाबायो आंनि न'खरा सेस जाबाय दिनै गैले होननानै खियाखिसैबो नैयो खिनो ओंखारनानैनो फैफिनबाय। दानि बे उन्दुनायफोरखौ सिखौ बोदलामाना नोंसोर खारदो दिनैहाय आंनि न'खरखौ जाबाय नोंसोरो होननानै दानि बिसोरनि सिखौ बोरलामा होननानै माबाबाय जाहैदों। बिसोरो गिखांबायनो गिखांना ओरै दानि आर्मिफ्राथ' दंजोबो दानि आर्मिफ्रा होसोबायनो माबाय दानि सासेखौ गोबाख्रबबाय जाय सिलाय लादों बेखौनो गोबाख्रबबायनो सिलाया खबराव सोना लादोंमोननो बिदि बिदि दं गावदो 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 आंखौहाय बिदि खालामनो नागिरदोंमोन गावदो गावदो जेब्ला बिदि होनो अब्ला एकदम ओरै बबेजों आर्मि बे आर्मि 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 खारदेर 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 खारनानै ओरै खारबोबाय ओरै खारनो बोलो होदोंमोन खारनायाखिसै आंनि उसुंजों फैबाय। आंनि उसुंजों फैनायावहाय जोंथ' फुङाव जिखांना असायबाय थादोंमोन खामानि मावहैनो होननानै थुक्राझारावहाय जोङो मोनसे सभायावहाय बन हैनो होननानै औ खामानि मावहैनो बेवहाय माबा खालामदोंमोन फुङाव जिखांदोंमोन दाने सानैजों जों अर सुनानै सायलायदोंमोन सायनायखौ ओरै आंनिजों बेंनाया नायजोबदोंनो आर्मिफ्रा बे दस्राजों बेंनायफ्रासो गावफैदोंनो जोंखौ गावनाया दा बे खारबोबाय नालाय आंनि हिनजावा साहा फुदुंनो थौ लानाया मा जाखो होननानै दरखंजों थाना नाहरहां जानायावनो बिसोर गावबाय। आंबो गिखांदोंमोन मा जाखो होननायावनो असेयावनो गिखांनायजों लोगोसे गावबाय आंखौ। दानिया बुरियाबो गावजानानै आंनिया बिसिया गिदिंनानै गोलैबाय आंनिबो आथिङा बायबाय बेयावनो गावनानै आंनियाव गुलि गरथाम नांबाय आथिङाव गरनै जान्जियाव गरसे नांबाय आंनिबो। आंथ' बिसिनिया मय मय नांदों मिथियाखिसै गुबुनफ्रासो खोथाबाय आङो उथुमाय माव नांदोंनो उथुमायनि गाहायावबो उथुमायावबो बिबु गलायदों होननानै आरो दानिया जेब्ला बिदि गावबाय फिसाजोआ आंनि सासे 12 बोसोरल'खामोन देरसिना फुङाव जिखांनानै लेखा फरायदोंमोन। दानि बिमा बुरै दंमोन मा जाखो आं गाबख्रावबाय थाला मा जाखो होननानै बिसोर नायफैबाय नायला बिदिसो मा जाखो मा जाखो होनना आंखौ माबाबाय अब्लासो बिसोरो आंखौ फैनानै नायफैबाय दरखंजों आर्मिफ्रा। आर्मिफ्रा नों एनडिएफबि ओंखार नों एनडिएफबि ओंखार होनबाय थाबाय आंखौ। आंथ' एनडिएफबि नङा आं बे न'नि मालिकसोमोन आंखौ नोंसोरसो गावदों मा दायनि गावखो आंखौ आं मा मावदोंमोन नोंसिनि होननानै आं जेब्ला आर्मिफोरखौ बिदि रायो बिदि बुङो अब्ला आर्मिफ्रा आंखौ सोबाय सोबाय जै सोबाबाय आं ज्राव खांग्रांबावबाय आरो। जेब्ला खांग्राङो अब्ला फिसाजोआ बोखांदों फिसाजो बोखांनायखौ फिसाजोखौबो नाखाना दंबावो बिसोरो। ओमफ्राय फिसाजोआ आंखौ बुंदों दाबुंसै जेबो दारायसै आफा होनना। आंबो आलौनाय सानाया थानो हायैखाय बिसोरखौ रागा जोंनानै रायदों आंखौ मानो गावनांगौ नोंसोर मा दायनि गावनांगौ आं मा मावदों नोंसिनि होननानै बिदि रायबाय थादोंमोन आरो। असेयावनो बिसोरो गावसोरबो हाबनानै गावसोरनि सिलायखौ दोननानै गावसोरनि बिन्दिसजों फाननानै आंखौहाय जोंनियाव खम्बल बिनानै लांबाय आरो गावसोर लांनानैनो गावसोरनि हस्पिटालाव माबायाव लांग्रोदोंनो काजोलगावआव। आंथ' थाल मोनलाङाखिसै। ओमफ्राय लवार आसामावबो लांदोंनो बेयावबो थाल गैया गोबां बायदिसिना सोंदोंनो आंनियाव आं खोथानो रोङाखिसै। गुवाहाटियाव जेब्ला लांनानै अपारेसन खालामलायनानै अखानायै मायो अब्लासो आंहा हुस दं बिदिनो जादों। बे जाथाया जानानै दिनैसिम गोलाव सम जालांबाय। ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि जिथुनाखि देहाखौ नायब्लाथ' बिराद खस्थ' गोलैनानै दङ बोलो गोनां खामानि मावनो हाया। स' नोंथाङा सोरखारनि बिथिंनिफ्राय माबाफोर सहायफोर मोनदों नामा? सिगांनि बिपिएफ सरखाराथ' एसे नायफैदोंमोन आं गैयि समावहाय। आंथ' नुवाखिसै बिसिनि सारादु खुंनाय मानाय सिगांनि बिपिएफ सरखारा माबानायफोरखौहाय नुवाखिसै आङो। फैसा होफैदों होनदों एसे फिसाफोरनो बिदिनो। दानि सरखाराथ' जाय गैयानो दानि सरखाराथ' खनसे थांनानै बुंबायमोन आङो माबानायावहाय दानि बे रन्जित एमआ बेनावहाय मा खामानिफोर होनो हानाय नामा सार अन्नानै बिदि बिदि होदो आं बिदि बिदि जानाय मानसि दाथ' जेबो माबानो गैया दे उनफ्राव माबा नायनि होनदोंमोन आरो। दासिमथ' गैया आरो बिराद खस्थ' जानानै दं। हायोब्ला दानि सरखारफ्रा आंनि फिसाफोरनो खामानिफोर होयोब्ला न'खरा थांनानै थानायनि थाखाय मोजां जागौ आरो। दाथ' जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायावहाय। बिथांमोननि बड'लेण्ड सोमावसारनायावनि थाखायनो नोंथाङाबो दिनैहाय गुलि गावजानायाव जानानै फैबाय। दा बै बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारग्रा मानसिफ्रा दिनैसिमावहाय मोनसे सुक्ति, गोजोन गोरोबथा सुक्ति लानानै फैबाय। दा बिथांमोननि सायावहाय नोंथाङा माबा मोनसे खावलायहरनो सानो? अननानै आंनि न'खरखौ नायलाथ' मोजां जागौमोन। बिथांमोननि माबाजोंनो खस्थ' मोनबाय आंबो, आरो फिसाफोरखौबो जेरैबायदि जोथोन लानांगौ। जोथोन लानांगौ। नों न'खराव साबसे फिसाफोर दंमोन? फिसाथ' साब्रै दङ। साब्रैयाव दा सानैया हाबा जाबाय, सानैया, सासेयाबो हाबा जाबाय हौवासाबो। बिसोरो फिअ फेल सानैया, सासे सानैया बिए पास जाबाय। ओमफ्राय दाथ' फोरोंनोनो गोब्राब जानांगौ। फरायनाया दा सासे दंबावो। औ। न'खरनि अबस्थाखौ माबायोब्ला एसे माबागोन। औ, फिसाफोरखौ दा फोरोंनो मावनोबो हालिया नालाय, ओइ थाखा फैसाबो गैलिया, फरायनोनो आसालाबो फरायनो हायाखिसै आरो बिदिनो जाना दं दा बिए पास जानानै। न'खराव माबायदि सोलियो? न'खराव ओरैनो खुनुरुखुम बा ओरैनो फोरोंनो थाखाय थाखा फैसा गैयाना, बिराद खस्थ' जाबाय। बे जानाय लोंनायथ' ओरैनो खुनुरुखुम सोलियो जानायफ्राथ'। फिसाफोरथ' इस्सा दंमोन फरायबावनो? सासेया इसा दंमोन फरायनो। माने फरायनो हानायनि अबस्था। औ, दा फोरोंनो हानायनि माबायानो गैलिया आरो। जासिगोन।